खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे सप्तानि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। जेरै नैबे अरुणोदय स्किमनि 8,000नि बांसिन फैसा सोना हरनायनिफ्राय जागायजेननानै अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइ खालामनाय, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो सासेयाव सेल्फ हेल्प ग्रुपफोरथ' नङा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरनो सासेयाव गंफा मबाइल राननानै होनाय, CM SSS स्किम, 2 लाख साख्रिनि भेकेन्सि, रेशन कार्डनि माखासे आपडेट, LPG स्किमनि जोहै नोंथांमोना माने LPG स्किमथ' नङा LPG गेसनि थाखाय नोंथांमोना 250 थाखा फैसा मोननाय, जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन, निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन। दा बेफोरनि आपडेटखौ आं नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायहरदों नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांथारनानै जाहाथे नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों माखासे स्किमफोरनि बागै माखासे गोनांथार आपडेटखौ मिथिनो हायो। दा बिनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना नैबे चेनेलनि गेजेरजों बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो। आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि 8,000निफ्राय बांसिन फैसा सोना हरनायनि बागैनो खोन्थाहरनोसै। जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दाख्लैबावैसो जेब्ला टंलायाव नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसानि चेक राननो फैदोंमोन, दा बेवहायनो नोंथांमोननिसिम बेखौ एनाउन्समेन्ट खालामना होदों आरो आङो नोंथांमोननिसिम फैगौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव 8,000नि बांसिन फैसा सोना हरबावगोनसो होननानै एनाउन्समेन्ट खालामना होदों। ओरैनो बिथाङा डाइरेक्टथ' बुङासै जेनेबा 8,500 फैसाखौ सोना हरगोन ना 9,000सो हरगोन ना सिदा सिदि 10,000खौनो स्राय सोना हरगोन, दा बेबादि बिथाङा खोथाखौथ' बुङासै। दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना मिथिनाथ' मोनखाबाय जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि जोहै 8,000नि बांसिनखौनो सोना हरसिगोन फेब्रुवारिनि 20 तारिखआव। दा बेनिफ्राय आरो मोनसे खोथाबाव नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरदों दा 20 तारिखआव जों मोनमारनो हामारगोनसै होननानै। जेनेबा जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङाथ' बुंबाय थादों फेब्रुवारिनि 20 तारिखआव होननानै। दा बेनिखायनोथ' आंबो नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरगासिनो दङ जेराव चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्समेन्ट खालामदों जेराव माने 20 तारिखआव सोना हरगोन होननानै फेब्रुवारिनि। दा बेनिखायनो आंबो नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरगासिनो दं आरो फेब्रुवारिनि 20 तारिखआव नोंथांमोना मोननो हागोन होननानै। जुदि चिफ मिनिस्टार बिथाङानो सोना हराबा आं मा खालामनो हानो। दा बेबो मोनसे बाथ्रा नङा नालाय, माखासेया नोंथांमोना बेबायदिनो बुङो नालाय मामाया थगायनोसो हालायगौ खोमा होनना नोंथांमोना बेबायदि बुङो नालाय। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम नैबे बाथ्राखौ बुंहरखाबाय आरो। दा बेनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइ जोंहा इलेक्सन जोबनायनि उनावबो जाबावगौ, नोंथांमोना टेनसन खालामनो नाङा। नैबे थांनाय जा टंलायाव जोंहा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि दंफां गायनायनि 10,000 फैसा रानदोंमोन, दा ओइदिनखालिबो बिथाङा बुंदों नोंथांमोननि जायगायाव आङो 2,000 आरोबाव अरुणोदय स्किमनि एप्लाइ खालामनायखौ लासिगोन बेबायदि बिथाङा बुंदों। आरो बिनिफ्राय एसे उनाव आङो आरोबाव 1,000से नैबे अरुणोदय होबावगोन होननानै बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होदों। दा बेनिखायनो नोंथांमोना रावबो टेनसन लानो नाङा। अरुणोदय स्किमनि जोंहा एप्लाइ खालामनाया जोबनानै थाङा, इलेक्सननि थाखाय बे गेजेर ससेयाव एसे थाथ'गोन, बे नंगौ बाथ्राया। नाथायबा इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो नैबे अरुणोदय स्किमनि जोंहा गोदान एप्लाइ खालामनाया जाफिनगोन। दा बे जाहैबाय जोंहा अरुणोदय स्किमनि आपडेटआ। दा बिनिफ्राय फैदो नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा सासेयाव गंफा मबाइल मोननाय। जेनेबा चिफ मिनिस्टार बिथाङाथ' बुंदों जेनेबा मबाइल होगोन होननानै, नाथायबा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि गासिबो मेम्बारफोरनो बिथाङा सासेनो माने मबाइल होगोन ना बेखौ बेबादि बाथ्राखौथ' बिथाङा बुङाखै, नाथायबा मबाइल होनायनि बाथ्राखौ बेबादि बुंदों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो आरो। दा बुथ मेम्बारफोरनोसो होगोन ना सोरनो होगोन दा बेखौ जेबो मिन्थिना मोननाय जायाखै। दा जेखियानो जाया बे मबाइल होनाय खामानिया हले इलेक्सननि सिगां जानाय नंला। दा बे इलेक्सनाव जुदि नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा देरहानानै चिफ मिनिस्टार जाफिननो हाबासो नोंथांमोना मबाइलखौ मोनगोन बादिखौ सानना लाबानो जाबाय। आरो सोरबादिया मबाइलखौ मोनगोन दा बेखौबो बिथाङा मोजाङै बुङाखै, नाथायबा मबाइल होनायनि खोथाखौ हले बुंदों आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनिसिम। दा बेनिखायनो ग्रुपनि मेम्बारफ्रा जुदि मोनोबाथ' जोबोद मोजां बाथ्रा जाहैगोन। दा बे जाहैबाय मबाइल होनायनि बाथ्राया। दा बिनिफ्राय नैबे LPG गेसनि 250 थाखा फैसा होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन, नैबे जानुवारि मासनिफ्रायनो होगोन होननानै बुंदोंमोन। नाथायबा जोंहा नै फेब्रुवारि मासानो गेजेर नांबाय, अब्लाबो नोंथांमोननिसिम दिनैसिमबो 250 फैसाखौ नोंथांमोननिसिम सोना हरासै माबानिखौ LPG गेसनिखौ। जेनेबा जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै मासै फैसा मोननो हायो, नोंथांमोननिसिम जोङो मोनसे फर्म होगोन LPG गेसनि थाखाय, जेराव नोंथाङा मास मोनफ्रोमबो LPG गेसखौ सोबानो नोंथांमोननि
मास मोनफ्रोमबो माने जेब्लानो नोंनि गेसा जोबो जेब्ला नोङो बुकिं खालामो अब्लानो नोंथांमोननिसिम जोङो 250 थाखा फैसा सोना हरफादेरबावगोन अरुणादय स्किमनि जोहै होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन फेब्रुवारि नैबे जानुवारि मासनिफ्रायनो जों सोगोन होननानै नोंथांमोननिसिम फर्मबो होदोंमोन जोंनि नैबे बिटिसि आवथ' फर्म रानखायाखैमोन अब्लाबो बिटिसिनि बाहेरायाव जोंहा फर्मखौ रानबायमोन दा बेहाय बेबादि जाबाय आरो दायो माने नोंथांमोननिसिम नैबे 250 थाखा फैसाखौ दायो सोना होला बे इलेक्सननि उनावसो जासिगोन नोंथांमोना 250 थाखा फैसाखौ मोननो हानाय नंला दायो नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा बे जाहैबाय एलपिजि गेसनि 250 थाखा फैसा मोननाया दा बिनिफ्राय जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम बेखौ एनाउन्समेन्ट खालामदों जुदि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाव देरहानानै माने चिफ मिनिस्टारखौ जाफिननो हायोबा फैबाय थानाय 5 बोसोराव गासै 2 लाख साख्रि होगोन होननानैबो बिथाङा मैया फोसावथाय होबाय आरो बेजों लोगोसेनो सीएम ट्रिपलएआव गासै 10 लाख मानसिफोरनो माने फैसा होनायनिबो बिथाङा रादाय होबाय जेनेबा सोरबा 2 लाख मोनसिगोन फरायनायखौ नायनानै सोरबा 5 लाखसिम फैसा मोनसिगोन बेबादि होननानै जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंबाय आरो दा बेनिखायनो बिथांमोना इलेक्सन देरहानो हायो हाया बेथ' उननि बाथ्रा गावसोरनो सरकारखौ दाफिननो हायो हाया बेथ' उननि बाथ्रा जाहैबाय जुदि जेनबाथ' बेफोर खामानिखौथ' आरो बेलेग पार्टिनि मानसिफ्राथ' मावखानाय नङा नोंथांमोनाथ' बेखौ मिथिना लाबानो जाबाय अब्लाबो बिथांमोना 5 बोसोरावसो टारगेट लादों दा बेनिखायनो गोख्रै बे गासिबो खामानिया जागोन बेखौथ' नोंथांमोना साननांगौ गोनांथि गैया जुदि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो सरकारखौ दाफिननो हायोबा दा बे जाहैबाय बाथ्राया दा बिनिफ्राय नैबे रेशन कार्डनि जै दालि सिनि संख्रिजों लोगोसे माबाखौबो थावखौबो नोंथांमोना माने फ्रियावनो मोननो थांगासिनो दङ इलेक्सननि उनाव होननानै जोंहा चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम एनाउन्समेन्ट खालामना होदों जुदि सरकाराव बिथांमोना फैफिननो हायोबा जेनेबा दायो नोंथांमोना 100 थाखायाव मोना होमबा दालि सिनि संख्रि 1 केजि नोंथांमोना मोननो हायो 1 केजि करै दा बेखौ नोंथांमोना फ्रियावनो मोनजोबनो हागोन जाहैबाय माबाया थावाबो 1 लिटार मोनगोन दालियाबो 1 केजि मोनगोन सिनियाबो 1 केजि संख्रियाबो 1 केजि नोंथांमोना मोनगोन होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होदों आरो बेनिफ्राय दानिया नोंथांमोना मिथिना लादों नैबे जीवन प्रेरणा स्किमनि नोंथांमोना फैसाखौ माब्ला मोनगोन होननानै नोंथांमोना गोबांनो बुंबाय मामाया जोंखौ थगायबाय होननानै जायफोर बिथांमोना जीवन प्रेरणा सोरबा जीवन प्रेरणा होनो सोरबा जीवन प्रेरणा होनो जायखिजाया आं मोननैखौ बुंनोसै दे जीवन प्रेरणायानो होन जीवन प्रेरणायानो होन नोंथांमोना बेखौ बुजिनाल' लादो नोंथांमोना खै थारिखआव 2,500 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ बिनि जेबो दिनैसिम डेट फैयाखै बेथ' नंगौ बाथ्राया नोंथांमोना थांनाय फेब्रुवारिनि नैबे 10 थारिखआवनो मोननांगौमोन नाथायबा चिफ मिनिस्टार बिथाङा बिनि बागै जेबो दासिम खोथाखौनो बुङासै नाथायबा नैबे बाथ्राखौथ' बिथाङा बुंदों बे मासावनो नोंथांमोननिसिम 250 थाखा फैसाखौ सोना हरगोन होननानै नाथायबा खै थारिखआव सोना हरगोन बे खालारखौ बिथाङा दिनैसिम एनाउन्समेन्ट खालामना होआखै सिगाङाव बाथ्रा बुंनाय बादिथ' बिथाङा फेब्रुवारिनि 10 थारिखआवनो सोना हरनांगौमोन गावनो बेखौ एनाउन्समेन्ट खालामखाथारनाय अब्लाबो बिथाङा माबाफोर जाहोन थानो हागौ जेनेबा सिङाव टेकनिकेल माखासे प्रब्लेमफोर थानो हागौ खोमा दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना बे मासावनो जीवन प्रेरणा स्किमनि जै मासै मास नोंथांमोना 2,500 फैसाखौ मोनजेननो थांगासिनो दङ दा बेनिफ्राय निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाबो बेबादिनो नोंथांमोना बे मासनिफ्रायनो निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौबो नोंथांमोना मोननो हागोन नोंथांमोनयाबो बेबादिनो निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदोंमोन फेब्रुवारिनि 1 थारिखनिफ्रायनो जोङो सोना होगोन होननानै नाथायबा खोथा होननाय बादि जेबो जायासै थगायबाय होनना नोंथांमोनाबो गोबांनो बुंहरबाय थगायनाय बायदिनो जाबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन जेराव गावनो बुंदोंमोन फेब्रुवारिनि 1 थारिखनिफ्रायनो जोङो निजुत बाबु आसनि स्किमनि जै नोंथांमोननिसिम फैसा सोना हरगोन होननानै गावनो बुंदोंमोन नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना बे बाथ्राखौथ' बुंखागोन थगायबाय होननानै दा जेखियानो जाया मानो गभर्नमेन्टनि माखासे खामानिफ्रा एसेबां स्पिडथ' जाखाया नोंथांमोना बेखौ बयबो बुजिनानै मोनखायो दा बेनिखायनो माखासे जाहोनफोरबो थानो हागौ खोमा अब्लाबो नोंथांमोना बेखौ दायो सानना लादो नैबे निजुत बाबु आसनि जीवन प्रेरणा एबा प्रेरणा स्किमनि फैसाखौ नोंथांमोना नैबे फेब्रुवारि मासावनो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनि आपडेटखौ आं नोंथांमोननिसिम बे सप्ताहनि थाखाय खोन्थाहरनाय जाबाय आं नोंथांमोननिसिमथ' बेबायदिनो भिडिअ लाबाय थाखायो सप्तासेयाव आङो गासिबो स्किमफोरनि नोंथांमोननिसिम भिडिअखौ लाना फैनाय जायो दा बेनिखायनो 8 दिन 9 दिनसो जाबायमोन खोमा आं लाबोनोसो एसे बावलायलांबायमोन सप्तासेनि एसे बारबायमोन अब्लाबो आं नोंथांमोननिसिम दायो नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय बिनिफ्राय फैगोन सप्तायाव आरोबाव आं नोंथांमोननिसिम दानिया गोदान भिडिअखौ लाबोसिनलाय आरो सप्तानि गासिबो स्किमफोरनि आपडेटखौ दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय फैगोन सप्तायावथ' नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरां खाना फैगोन जेरै नोंथांमोना
फैगोन सप्ताहालागैथ' अरुणादय स्किमनि फैसाखौ मोननो हासिगोन बायदि बायदि नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन फैगोन सप्तायाव दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो चेनेलावल' आपडेट थाबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां ओंखारना फैगासिनो दङ नोंथांमोना आपडेट थाबाय थादो चेनेलाव आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जाबाय दानिया नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा गासिबो नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामना सोंहरलायदो आरो बेनिफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो मानसिफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रा नैबे स्किमफोरनि आपडेटनि बागै मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों